गोथै गोथां आफाइसिगां हामबाय होयो जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टखौ हामबाय होयो बिनि गिदिरथार अननायनि दारै जों बे मोजां समखौ मोननो हाबाय आरो आंबो नोंथांमोनजों लोगोसे सफैनो हाबाय इसोरखौ बाख्नायनो सिबिनो थाखाय हाजासे हामबाय होयो आरो बे कमिटिनि जेसेबांनाखि लिडार्सफोर आरो BBCAनि जेसेबांनाखि लिडार्सफोर आरो गुबुन गुबुन मण्डलिनि कंग्रेगेसननि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय आङो नोंथांमोन बयबो खोनाखानाय मेथाइखौनो खननो आखायाव लाबाय रोजा रोजा सुबुं दङ बुहुमाव सानख'हायै बे मेथाइखौ ब्रादार नमेल सिं बिथाङा सुजुदोंमोन उदालगुरिनिनो 2012आवहाय दिहुननाय जादोंमोन आरो बिनि सिक्वेन्सखौ आदा रनसिंआनो खालामनाय जादोंमोन आरो मोनसे खोथा मोनथिहोनो गोसो जादों दा जों हेन्डस्लेन दामनाय देनायजों जों लोगोसेयै जोङो खनसेबो नायनाय जायाखै बेखायनो मिन्थिहोनाय जाबाय गोरोन्थिफोर जायोब्ला अननानै निमाहा खालाम
सोरजिफ्राबो गोमोरनो हमबाय फोथारनि आबादफ्राबो रानलांनो हमबाय इसोरनि सोरजिफ्राबो गोमोरनो हमबाय हाया बुजियो मानि माया सफैगोन आंखालनिफ्राय बारग'नो सानदोंना गोसो सोलायदों जै जै मै मै संसाराव गोबाव जोरनो मोनदों बिमा बिफानि बोसोन नागारजाबोला नोंहा सोर दङ बे बुहुमावलाय नोंहा सोर दङ बे बुहुमावलाय सोर दङ नोंखौ अनसायग्रा प्रभुनि अनगा सोर दङ नोंखौ अनसायग्रा प्रभुनि अनगा रोजा रोजा सुबुं दङ बुहुमाव सानख'हायै नुहुरस' हाया सुबुं लैथोआ गसंनोबो जायगा गैया रोजा रोजा सुबुं दं